डायनासर, जायनि मुंखौ गोबां खोनायो नाथाय दासिमबो मोगथाङाव नुफेराखै, जायखौ जों आथिखालाव फिल्मफोरावल' नुनो मोनसै। मोनसे समाव बे बुहुमावनो डायनासरनि दिन दंमोन। जे हायाव जों थाबायो बे हायावनो बिसोरबो थाबायोमोन। बे बारखौनो हां लायोमोन, बे बुहुमावनो अनलायोमोन, बेयावनो खमलायोमोन। बै समनि गेदेर थाखोनि जिउआरि डायनासरा 14 कौटि बोसोरसिम बे बुहुमावनो थांनानै थाबोदोंमोन। बिसोर डायनासरा गोबां हाजार जाथाय दंमोन। बिनिफ्राय खायसेया गांसो जाग्रा, खायसेया बेदर जाग्रा, खायसे डायनासरा नोरोम आरो माहि आखुनि आरो खायसेया गिख्रंथाव आरो हिंसायारि आखुनिमोन। बिसोरो बै समनि बयनिख्रुइबो जाफुंसारसिननाय जिउआरिमोन। नाथाय बेबायदि हरखाबै मा जाखो? थारैनो बियो मा जाथायमोन जाय बे बुहुमनिफ्राय डायनासरनि फोलेर आरो हारिखौ फोजोबस्रांलांदोंमोन? बेखौ मिथिनो थाखाय जोङो कौटि बोसोर सिगांथिं थांनांगोन आरो डायनासरनि बै जोबथा सानखौ जों खाथिनिफ्राय नायनांगोन। फैदो होमब्लालाय थांदिनि दिनैनिफ्राय 6 कौटि 50 लाख बोसोर सिगां डायनासरनि बै जोबथा सानखौ खाथिनिफ्राय नायहैदिनि। दिनैनिफ्राय 6 कौटि 50 लाख बोसोर सिगां बुहुमाव बोथोरा जोबोद गोजोनमोन। सोरगिदिं साननि सोरां गोसारनाय, गेदेर गेदेर बिफां लाइफांजों बुंफबनाय, लैथोनि गुसु सुदेम बार आरो सोरगिदिं डायनासरनि गाबख्रावनाय आरो होस्रिखावनायनि सोदोब। गासैबो जातनि डायनासरा बुहुमाव जोबोद आलो गोजोनैनो गावसिनि जिउखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय 10 कौटि बोसोर सिगाङावनो डायनासरनि खाफालाव जोबस्रांनायनि समा फैखाबायमोन। दिनैनिफ्राय 10 कौटि बोसोर सिगां फिसा ग्रह सेरेबनि थुख्राया सिनाय मोनै ग्रहनिफ्राय फैगासिनो दंमोन। बियो बुहुमनिफ्राय 20 कौटि किल'मिटार गोजानाव थानाय मंगल ग्रह आरो बुहुमनि गेजेराव थानाय गावनि गिदिंखन लामाजों गिदिंबाय थानाय गिदिर ग्रह सेरेबजों फैनानै सौदावफैयो। बे सौदावनायाव गेदेर ग्रह सेरेबनि लामाया सोलायलाङो, गावनि गिदिंखन लामानिफ्राय ओंखारना सिदायै बुहुमनि फारसे 22 किल'मिटार पार आवार खरथिजों खारबोनो हमो। जुदि बियो बुहुमनिफ्राय 3,75,000 किल'मिटार गोजानावमोनब्ला बियो बुहुमजों सौदावनाय नङामोन आरो डायनासरनि जोबस्रांनायाबो जानाय नङामोन। जुदि बियो बुहुमनि ग्रहसा अखाफोरजों सौदावनायमोनब्ला बुहुमाव जेबो अलखद सौफैनाय नङामोन। नाथाय थासारियानो गुबुन मोनसेसो जानो गोनां दंखायो। बेनिखायनो बे ग्रह सेरेबा अखाफोरनि जोबोद खाथिजों बारबोयो। 40 किल'मिटार अरथायनि बे ग्रह सेरेबा मोनफ्रोम सेकेन्डनि उनावनो बुहुमनि खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैयो। बे ग्रह सेरेबा जेब्ला बुहुमनि बोगथाबमा गोहोनि सिङाव हाबफैयो अब्ला बिनि खरथिया 70,000 किल'मिटार पार घन्टा जानो हमो, जायनि जाहोनाव बुहुमनि बारमण्डलाव हाबनाय लोगो लोगोनो हुथ्रोदनायनि जाहोनाव गिदिर गिख्रंथाव अर फिथरनि महर लायो। बियो एसेबां खरथिनि गेजेरजों बुहुम फारसे फैदोंमोन दि 4 मिनिटावनो आटलान्टिक लैथोमाखौ बारलांनो हायो। बिनि जोंनाया ओरैबायदि गोजोंमोनदि बुहुमाव सौदावनायनि सिगांनो हाजार हाजार जिउआरिया जोंब्लावनाय अरनि थुख्राखौ नुनानै मेगना खाना जाखाबायमोन। बेफोर जिउआरिया एसेबो मेगन नुनो हायै जालांदोंमोन, नाथाय बिसोरो गिख्रंथाव दुंथायखौ हमदांनो हादोंमोन। दसे समनि उनावनो बे ग्रह सेरेबा बुहुमाव सौदावफैयो। 52,000 डिग्री सेल्सियास दुंथायनि गिख्रंथाव जोंब्लावनाय अरजों लोगोसे बेफ्रुसारो। बे बेफ्रुसारनाया खमैब्लाबो 10 था हाइड्रजेन बमा बेरफ्रुनायजों समान जागौमोन। बे बेफ्रुसारनाया ओरैबायदि गोहोगोरामोन दि सौदावनाय लोगो लोगोनो बुहुमनि हा, धातु आरो अन्थाइफोरा अख्रां फारसे दावखोलाङो। सौदावनाय जायगायाव 180 किल'मिटार गुवार आरो 20 किल'मिटार गोथौ हाखर जादोंमोन। बेफ्रुसारनायनि जाउनाव बे हाखरनि गासै धातु अन्थाइफोरा हाद्रिजों लोगोसे गेदेर जोमैनि महर लायो। 16 मिनिट 40 सेकेन्ड उनाव हायाव सौदावनायनि जाउनाव बुहुमनि सिङाव सोरगिदिं 11.1 रिक्टार स्केलनि बांग्रि जानो हमो। बेनि जाउनाव लैथोआव गेदेर गेदेर दैनि दोहौ जाखांनो हमो आरो मोनसेनि उनाव मोनसे सुनामि जाखांबोयो आरो सोरगिदिं गोसारो। गेदेर बांग्रि सोमजिनायनि जाउनाव गासै लाभाफोरा बाहेरायाव ओंखारबोना अरगें हाजो बेफ्रुसारनायनि महर लायो, जायनि जाउनाव दाब दाब जायगायाव डायनासरनि जोबस्रांनाया जानो हमो। बुहुमनि जोबस्रांनाया बे समावनो जागायजेनबायमोन। बे गिख्रंथाव बेफ्रुसारनायनि जाउनाव रेडियासनि रोजागासेया ओरैबायदि बांलांदोंमोन दि बेनिफ्राय 800 किल'मिटार गोजानाव थानाय गासै जिउआरिफ्रा खामजोबनानै सयहांगारनि महर लायो। बे जोबस्रांनायाव बिरग्रा डायनासरफोरा हायाव जानाय जाथायनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो हादोंमोन, नाथाय बेथ' जोबस्रांनायनि जागायजेननायल'मोन। बेफ्रुसारनायनि जाउनाव धातु, अन्थाइ, हाद्रिफोरा अख्रां फारसे थांदोंमोन। फिन बियो
40 मिनिट उनावहाय बुहुमनि बोगथाबमा गोहोनि जाउनाव जोंब्लावनाय अरनि थुख्रा महरै हायाव गोग्लैफिनो, जायनि जाउनाव बिरग्रा डायनासरफ्रा थैनो गोनां जायो। बेजों लोगोसे हाद्रि बालानि जोबोर गेदेर रोजा जोमैया 6,000 किल'मिटार पार आवार खरथिजों बुहुमनि सोरगिदिं साग्लोबनानै जिउआरिफोरखौ फोजोबस्रांनायनि समखौ लानानै फैयो। बे हाद्रिनि जोमैया 1 किल'मिटारनि बांसिन रोजामोन, जायनि जाउनाव बुहुमाव साननि सोराङा सौफैनांगौआ जाथावना नङामोन। गुदुं बारनि दुंथाया 100 डिग्री सेल्सियासनि बांसिन जालांनायनि थाखाय बुहुमनि गासै बिफां लाइफांफोरा खामनानै सयहांगार जालांदोंमोन। बेफ्रुसारनायनि 90 मिनिट उनाव बुहुमनि दुंथाया 200 डिग्री सेल्सियाससिम बांलांदोंमोन। बिनि जाउनाव डायनासरफोरा बेफ्रुसारनाय जायगानिफ्राय गोबां किल'मिटार गोजानाव थानाय जायगासिमबो बेबायदि दुंथायखौ सहायनो हायाखैमोन आरो थैलांनो गोनां जादोंमोन। बे जोबस्रांलांनाय अलखदनि जाउनाव खमैब्लाबो 90% जिबआनो बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांदोंमोन आरो जाय 10% जिबआ बासायदोंमोन बेनिफ्राय बेबायदि जिबाल' बासायदोंमोन जायनि लिरथाया 30 किल'ग्रामनि खमसिनमोन। जायफोर जिबआ बे अलखदनिफ्राय बासायदोंमोन बेफोर जिबआ आदारनि आंखालाव सानफा एफा थैलांनो हमदोंमोन। नाथाय बे बुहुमनिफ्राय डायनासरनि जोबस्रांलांनाया गुबुन जिबनि थाखाय मोजां सम लानानै फैदोंमोन, जाय डायनासरखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थायो। बे जिबानो जाबाय आहार सोबग्रा, जाय फिसा आजायनायनि गेजेरजों गावसोरनि फोलेरखौ बांहोयो। नोंसोर मिथिनो थाखाय खोन्थाना होनि डायनासरआ बिदै दैग्रा जिउआरिसोमोन। आहार सोबग्रा जिउआरिया मा आरो माब्रै बासायखो बे जोबस्रांलांनायनिफ्राय, आरो मानसिया बे बुहुमाव बबेनिफ्राय माब्रै फैखो बेखौ मिथिगोन जों गुबुन मोनसे भिडिअआव। नों जुदि गुबुन मोनसे भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला बे भिडिअखौ लाइक खालामना आंनि गोसोखौ थुलुंगाखांहो, जाहाथे आङो थाबैनो गोदान भिडिअखौ लाबोनो हायो। आरो आंनि थमास ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। जुदि नों गोदानब्ला आंनि गुबुन भिडिअफोरखौ नायहै आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। दिनै एसेनोसै, लोगो मोनलायफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।